जाफैदों मानो फैदों होनदों पिकनिक जाफैदों दुब्लियाव माइ गायनायखौ Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बारि नायफैदों बाजै लाहानि दुब्लि बारियाव सप्रिया लाहानियाव मेवला मेवो मेव मारो आयु मारो थिं गांसो हागासिनो फै नै साना आयु दै दर दंसैदां हाग्राया जि मोजां मोजां ओरै इदि नारनाङा जि गोथौखा जायगायानो हाखर बायदि ने सफिया हाखर बायदि गोथौथार मोसौनो गांसो हादों मोसौनो जोंखौ सेबैनो मासि खेबथारनोसै आं मा लाखो मैथा नाजोंबो जाजायो थास' बिबारजोंबो जाजायो गाव गोजाबो जाजायो सोर बियो सफिया बाबासो दिनैसो नुदां आंगोलाय नै हानो रोङाखैयो गांसोखौ खामानि गैथाराबो नै बारहुंखा सफ्रियाया बारहुंखाखौ गियोनो जोंनि हेखरथ' बारहुंखा बारो लांफानोसै आंसो नोंखौ लांफाखागोन आं बबेखै आयु बेखै ज्राव ज्राव होनदों बेयाव आं गियोहाय जाफैदों मानो फैदों होनदों पिकनिक जाफैदों दुब्लियाव माइ गायनायखौ सफ्रियालाय मानो फैदों माइ गायनो फैदों अबेथिं हालेवनाय दङ हा अबेथिं खर'खैसो इयावसो जि लाजिगाय सफ्रिया नालाय देलाय नायलाय जि साइज नुथारदों नालाय नोंखौ इलाय मा पिं पिं जाखो माने पिं पिं जादों दा नायबाय थालाय गांसो हानांदों जि मोजां नुदों नै इलाय अख्राङा गोजोथार दे इलाय जोमैया ह नायदोंलाय no शिलंआव बिमाया ट्रेन दाबास जाबाय जा केरेम गेलेनो नागिरदों आयु हारबेनाबो हेरबेनथाय आंबो मिथिला गेलेनोसै जा केरेम ना मानो फावदारा बिरखारलांबाय गुफुरा फावदार ना मैदा आयु भिडिअ जाबावबायसो माथो सफ्रियाबो ना हम लासै लासै थाबायखा बेयाव बोरैबाथारसै गामसा लिंथिथेबाय दैयाव हनै दरजों नोंखौ दा थांगोन संनाङा बेथ' गोग्लैबाय थायो ना जाग्राया हनै
ना जाग्राया माबाखौलाय आथिं गाफायाखै बिसिनिखौ थाबाय थावनो हायासै दां आनैलाय बे दैया बिराद गोथौ खामानि गैया ना जाग्रा थाबायना ओरै गोजौसो गाथाव जानो नागिरथारा जाथारो ना हमदों बाज्लानि फख्रियाव सफ्रिया लाहानि फख्रियाव एबार ज'सो उनवा मिनलायबावबायो नों नङा नंगौदां माथो रायाखैहाय बैनाबो रायाखैदां ओरैनो माबाल'सो नुदों ना थांसै हनै मालाय गिदिर फैयाखै बिया नाया गिदिरखौ मोजाङैना बांसिन दंमोनदां इमान गिदिर दैयाव बोरै मोनगोन जोंना माखौ लागोन दा मावा नो नाया बै गिदिर गिदिरखौ लाहाय माबा ना इदि नाया लांगोन गिदिरखौल' बासि ओइ फिसाखौ हरनाङा मालाय देरबावगोन सायनो जाफान बिराद दं बिराद जाफान दं जाखायो उनाव फाननो मोनसै ना जाफानियाबो खनबैसो थिखांनाङा गाहायबो हाजों समानबोबो मोनाखै नोंदां सोरो उनिखौ मोनहराखै गैयानो लासै लासै थिखो थिखो उनाव उनाव थिखो बुखुवासो बायदि मोनदों आंबो गावजों गाव माबानानै गारि सालायलांगोन बे सिलभारा बिनिखौ लाबोनांगौ ना बियो गिदिर गिदिर जाथारो माबालाय हरनोबो ओमफ्राय गिदिरथार सफ्रिया गिदिरथार है इनिफ्राय गिदिर गिदिरखौ इन्ट्रेस्ट मोनथारोमोन आं हमनो मिंख्लं जायो नै नाया फकुवा मबाइलाव फिसासो नुदों नङाबा गिदिरसो नै खुगाया नायलाय माबायदि गुवारसियो नै सुप्रियाखौ जानो होनदों ओमफ्रायलाय नै सिलभार फिसा नुयो मबाइलाव सुदो अन्थाइया दंमोनलै बेयाव दे आधा केजि दं बहाय जायोलै बावनो जाद्राय नङा दा ए ना फिसा सायनो गामसाया ना जानांलाय सेरसेनि अन्थाइना दंखायो नांलालै नांला ओरैनोलाय सेरसे बारखागोन
Ayo. आयौ 1.5 केजि जागोन नामा Ê, có một cái này là thằng này. Nó có. Cái con thực lập này cái này. 2 केजिसो जानाय खोनानो Thôi, thôi lập con thôi, con lập. Con lập. खर'आनो गिदिरद्रायथार नालाय बे उनथिंजायनियाबो मोदोमा बेनिफ्राय देरसिन जानांगौ ना ओरै Unu. Ê, bây giờ hạc con này. Unu. Hả? Bây hạc con này. Ôi hay á. सेरबासोबासो 6 केजिबासो मोजां जागोन बेनिया Chà này. Thì gì nữa, út thật lên, xem nữa. ओइ Cái kim xem này. बेसेबां 200 नैबे केजि मोनसे जागोन नामा बे जाखाङो 1.5 केजि 1.5 केजि बारबावगोनसो बायदि मोनदां थिखोदो Biar kijian yang lagi. 1.5 केजिथ' आरो Cik kemarin. खालमासि 2 केजि Dia बारगोन dia lebih sangat berat dari mahal lagi. Dia kiji cikom. बेथ' सेरसे Kesian nih. Ada kiji सेरसे 800, 900. Makin kiji mesti sama lah sebenarnya. Itu kiji mesti 900 boleh malah. Dia kiji ini cikom. Sampai dia 900 gram dong. सिलभाराबो सेरसे जाथारसिगोन 900 gram. 900.